लाग्राब्रा बेयो इन्दि अरिजिनेल इन्दि ना दामा 2500 मात्र 3000 oh जाबाय ini जाबाय जाबाय एम्फौ इन्दिनि दहाय नुनाय फालिया फास्राया बेनो बेयो itu bapak peluk kayak main panah gendang बे जाबाय इसिङाव संगासिनो दं मा मा संदों बाजै ना भाजी खालामदों ओमफ्राय आरो लाइ लाफा खारै संखांबाय जाबाय गुदो सिङाव मा दं नायनोसै दाना बे जाबाय खिग्रा दुगैग्रा न' बेखौनोथ' रेडिअ' ना गोदो गोदायनि आबाद दं कबि बारि फानलुआ थैजोब्बाय ने फुख्रि बुङो बेखौ फुख्रि खोथिया फोबाय माइ गायनाय जाबाय हाखांबाय रोगादो नै बान्दो दानि मानसिफोराथ' बानला बेखौ जाबाय गोदोनि
माइ माइ बिजौ गायनाय एग्जीबिशन गेट ना बाबू अर्जुन